BPF नि आफादगिरि बर्थमाननि BTC चिफ मानिनां हाग्रामा महिलारि सारनिसिम मोनसे स्पेशल रिक्वेस्ट माखौ आं रिक्वेस्ट खालामनो नागिरदों जे थांनाय प्रमद बर' दैदेननाय जे सरकार बे सरकारनि समाव अर्थात प्रिभियास 5 इयार्सआवहाय जिबादि आबादारिफ्रा गोदोसोनांदों अर्थनैतिक बेबस्थाया जिबादि गोदोसोनांदों न'खरफ्रा जौगायाखै आरो बेजों लोगोसे जिबादि बेकार जेंनाया लोब लोब बारायबोदों जेबो उन्नति जानायनि दावगालांनायनि जेबो लामायानो राहायानो हाथाय बाजार बिजनेस जेबो जे ओंखारनोनो हायाखै बा बिनि फारसे आवगायनोनो हायाखै दा बेफोरबादि जानानै थानाय माखासे मोननैसो आङो रिक्वेस्ट खालामनो नागिरदों स्पेशली श्रीजुत हाग्रामा महिलारि सारनिसिम जे मोनसेया जाहैबाय आबादारिनि जेनाखि जेंना बा आबादारिनि जे मावबाय थानाय हुदा बेखौ कन्टिनिउअसलि जों लांनांगोन जाहाथे बे आबादखौ जाहाथे मावनायखौ दानागारथों खारन आबादारिफ्रा हाजों आरो बे आबादफोरजों सोमोन्दो थायो बिथांमोनासो हानि मूल स्वरूप आरो मूल बेसेनखौ लाखिनानै दोनो आरो बै जेनाखि आदारनि बेसिस बे बेसिसआबो बिथांमोननि सायावनो बिथा खालामनानै थांनानै थायो लिभिं जायो फर एन एग्जाम्पल जों गासिबो आबाद मावनायखौ नागारनानै जुदियाव गोसो होयोब्ला बै आबाद मावनाया जुदि हा थासेयावबो खम जायोब्ला बेवहाय मा स्कार्सिटी ओंखारगोन बेखौ नोंथांमोना इमाजिन खालामबानो आंनिफ्राय साबसिन मिथिखायो बेनिखायनो आबादा जाहाथे कन्टिनिउअसलि थाङो बेखौ सारा माबा मोनसे आसनिनि गेजेरजों आरोबाव दंखायो आरोबाव जाहाथे बे हुदाखौ लांबाय थानायनि मोनसे आसनि खालामो बेखौ आङो हाग्रामा महिलारि सारनिसिम स्पेशल रिक्वेस्ट खालामबाय नाम्बार 1 आव आरो नाम्बार 2 आव जाहैबाय हानायाथ' 100% बेकार जेंनाखौ एनि काइन्डस अफ प्रब्लेमखौनो 100% नोङो जेखौबो सुफुंजोबनो हाया दा बेखायनो दा 80%सो हानाय बादि सारा खालामदों जे बर्थमानाव देरफुनाय लाइमोनफोरनि जेखिनि बेकार जेंना फरायफुबाय थानायफोरनि नङा दे फरायफुबाय थानायफोरना बेकार जाया लोगोसे जायफोर सिगांनि बे फार्स्ट बोसोरावहाय प्रमद बर' बिथांनि समावहाय सुइजारलेण्ड समावहाय जे गोदोनानै थाबाय एसे एजेड सुबुंफ्राबो बिथांमोननि बिजनेस बा बेखिनि बेकार जेंना दाबोथ' दं नङा होमबा साराथ' स्टेप लाखाबाय हाग्रामा महिलारि सारा BTCनिफ्राय थेवब्लाबो बिनि थाखाय बिसोर मोननैखौ आं रिक्वेस्ट खालामबाय जाहाथे 100 आव 80% सल्भ खालामो आबादारिफोरनि थाखाय मावनाय हुदा बेखौ आसनिनि गेजेरजों कन्टिनिउ लांबाय थानाय लोगोसे जोङो मावनांगोनबो ना मालायनि गासिबो हगारजोबबा जानाय नङा लोगोसे नैबे बेकार जेंना देरफुनाय लाइमोनफोरनि माखासे फरायफुबाय थानाय नङा बेनिफ्राय थांनाय 5 बोसोराव गोदोनाय माखासे गारजेन थरफनि बे बेकार जेंनाखौ 100 आव 80% सुफुंना होयोबा आरो साबसिन जाबावगौ आरो हाग्रामा महिलारि सारखौ आरोबाव जोबोद मोजां मोनबावो आरो बिथांखौनो हास्थायबाय थागोन BTCआव बेनोसै सार मा सानो रायजो राजाफ्रा आरो दैदेनगिरिफ्रा आंनि भिडिअखौ नुबाय बायदोंब्ला कमेन्ट्सनि गेजेरजों लिरनानै हर आरो लिरनानै हराबाबो मिथिनानै बुजिनानै बेखौ नाजाबानो मावबानो जाबाय बिदि मावबानो जायो जों मोनदांनाय जों नुनाय जों मोनथिनाय मावबानो भिडिअबो होफिनगोन आरो गोजौनियाबो इसोराबो नुहुरगोन आशीर्बाद होबाय थागोन आरो रायजो राजाफोरनिबो आशीर्बाद मोनगोन जेब्लाबो मोजां लामाथिं रायजोफोरखौ खांलांनो हागोन बालांनो हागोन दैदेनलांनो हागोन बयनिबो सुफुंसार जासे 100% नङाबाबो 60%सो बा 80%सो सुफुंसार जासे माखासे अनसुंथाइ होनो हागोन बेनोसै थेंक इउ फर वाचिं लाभ